बेलासि नोंथांमोनखौ जोंनि बिएम सोदोब चेनेलाव बरायबाय आं दीपिका बसुमतारी। थांनाय 5 जानुवारिनि 1 रिंगानिफ्रायनो गोमाना दं बारग' एमपि मिस्टार बिस्वजित दैमारिनि फिसाज्ला। बारग' एमपि मिस्टार बिस्वजित दैमारिनि फिसाज्ला अमित राज दैमारिया थांनाय 5 जानुवारिनि 1 रिंगानिफ्रायनो गोमाना दं। क'क्राझारनि सिङाव थानाय रिलेटिभ पाब्लिक स्कुल मुंनि फरायसालियाव 10 थाखोआव फरायो अमित राज दैमारिया। बिथांखौ दा क'क्राझारनि पुलिसफोरा नागिरगासिनो दं आरो लोगोसे बिमा बिफाफोराबो नागिरगासिनो दं। दासिमबो जेबो खौरांखौनो मोनाखै। बिथाङा ना हारसिङै गाव गोसो जानानैसो खारदों ना सोरबाफोरसो खावनानै लांबाय नामा, दासिमबो जेबो खौरां गैया। आरो ना बेयाव मोनसे पलिटिक्सनि मोनसे इनभल्वफोर थाबाय बायदों नामा। रायजोफोर दासिमबो जेबो खबर मोनाखै। बिसोरबाफोर नुबाय बायदोंब्ला अननानै जोंनि बिएम सोदोब चेनेलाव खोन्थाहरनो हागोन बा क'क्राझारनि पुलिसफोरनोबो खोन्थाहरनो हागोन। गोजोन्थों।